आयनायाव नायबोला दुखु मोनसै आंलाय आंनि महरखौलाय गुड मर्निं वाइ सार गुड मर्निं बिमा गुड मर्निं जाबायानो आंना देलायनाया बिमा ओजों फैनायसाय खनसे नायस्रालांनो आंना जाबायानो बिमा नायलांनो खनसे ओरै फै मा गुड मर्निं जाबाय थाखो दिनैलाय मानि गुड मर्निं जाखो माबालाय बिमा सारखौ गुड मर्निं होनो थाखाय आं रिहार्सल होबाय दं माबा सना नोंनिया माबायदि मोनखो लोमजानाया एसे मोजां मोनदों ना मोनाखै बिफा एसे दुरबलल' मोनदों नाथाय बिफा जोंनि सेन्टारनि डक्टरा गोदानै फैनाय आंनि मुंखौ गाबज्रिब्लानो नों पलिअ बाक्सुखौ नाजावना ला आरो आंनि लोमजानायनि खोथाखौ बुं जागोन सरा नों टेनसन लानाङा आं दिनै नोंनि आसानि खामानिखौ आंनो मावगोन नाथाय मोनसे खोन्था न' सिङावनो नों एरसोनानै थाबाय था सोरबा फैबा दरजाखौ खुलिना होथारनाङा अ बिफा डक्टरनिफ्राय मुलि लाबोफा दे जागोन सना थिग दं थेंक इउ सना नों न' सिङाव हाबदो न' सिङाव जागोन सना अके लाभ इउ साला बे डाक्टरा मानसियाव असयबलै असमा सिंग्रिसो नायबावदो बेलाय माथो गानाबाबो जायो दिल में कुछ काला है नोंथां सारा खोनागोनलै सिरि था फै जारगाव पानबारिनि आसा सानैयाथ' मोनफैबाय औ सार मोनफैबाय दुमब्रुगुरि सिटनिया मोनफैथ'वाखै गुड मर्निं सार आं मोनजाला बसुमतारी बिथां मिनिस्ट्रि बसुमतारीनि फिसाय मानसिया लोमजानानै दं बेनिखायनो बिनि डिउटिखौनो मारिनो होनना फैदों सार नोंथ' पलिअ ड्रपखौ दौनो रोंनाय नङा नों खालि बाक्सुखौ जगाल होबानो जाबाय नङा सार आं सिगाङावबो गोबां मावबोखाबायना पाक्का हायो सार गेरेन्टेड जागोन प्रेमिकाया नोंनि हेफाजाब होगोन आरो लोमजानायनि थाखाय हिन्जावनो नों मा ट्रिटमेन्ट होबोखो न' सिङावनो जिरायहोनानै दरजा मारिनानै दोनबोबाय सार दरजा मारिनायखौ सोङाखै नोंखौ माबाफोर मुलि जाहोदों नामा नोङो सरि सार जेबोथ' दौबोनाय जायाखै दे बिदिब्ला दायो आं डिउटिनि समाव सम दिहुननानै फ्रि कस्टआवनो बिखौ नायना फैसिगोन जागोन सार जागोन सार आं लोमजाज्रो मोनदों एसे नायना होनायसाय थां बिसिनाव उन्दुहै सिखारदो नैबेहाय जिरायफैदो मुङा मामोनलाय नोंनिया प्रिया नार्जारी गामिया जारगाव पानबारि फरायबाय दं नामा ओहो सार मेरिज जाबाय पार्लारनिसो खामानि मावो जोबोर मोजां नोंसिनि फरेस्ट हाग्रामायाव थानाय बर' हिन्जावफोराबो दि पार्लार बायदिसिना खामानि मावनानै जादों आं बेफोरखौ नुफैना जोबोद मोजां मोनदों नंगौ सार आरो नोंसिनि धोरोमनि हिन्जावफोरखौ सिन्दुर फथा लायै सिख्ला बायदिसो नुयो आरो सन्देह जायो सरि दै
दुखु मोननाङा। जेबो नङा दे दुखु मोना सार। नैबे टेब्लेटखौ सानसेयाव गरनै जा होनब्लानो मोजां जागोन। हेट मा नायदों बेयावलाय? बया गिदिर एन्जरमोन सार होलांबाय खारलांनाया। हेट मा एन्जर थानो बेयावलाय? दंमोनलाय बया गिदिरमोन। होट फै समा जाबाय माबार। बाक्सुफोरा थाबै लादो। हेट मा गल'ल' नायबावखो आरोलाय? थांदो। ओइ सिस्टारमोन टाइम हल हंकाले ज'आ হ'ব सार। बाक्सुफोरा लादो थाबै थांना आरो खामानिखौ मोजाङै मावहैदो। हाय बिथायालाय माथो जालायखोलै? नै माथो नोंथांसो माथो बाक्सु लालायनाय जाखो? उपाय गैया नोंथां जुग साय परिबर्तन। नोंथाङा आसा जाबाय नामा? आसा नङा नोंथां आसा बुन्दा होननानै बुं। होद हामा नोंथां बेफोरखौ बुंथारनाङा। मा हामालै? आंखौ दिनैनिफ्राय आसा बुन्दा होन। आसानि उल्था हाथोना आसा बुन्दा नंगौना नङा? होद दोनथ'दो नोंथां बेफोर उनाव जागोन। थांदो थां खामानियाव थांदो नोंथां। मा हे हे नोंबो हेबा आंबो हे मानि हेलाय बिलाय हा? ओइ मानि हे ओइ हरि नोंथां खिया गोथां आंबो आसा बुन्दासोलाय आसा बुन्दा। आंखौ दिनैनिफ्राय आसा बुन्दा होननानै बुं। आंखौ मिनिनो मोन्दों बारा सावलुन बावलुन गैयालाय आंजों। আমাৰ ডুমৰুগুৰি চিটটো পাইছোঁ। ছাৰে এইফালে মানুহ পঠাই আছে। दे बाक्सुआ दे लांदो। ज'आ। दे जागोन। বাইদেউ বহক। হ'ব। हेल' बिदुत औ मादै नों बहा दं? आं नै जोंनि न' खाथियावनो दङ। आं हराव लोमजानानै ओंखाम जानो हायाखै। सकनिफ्राय ORS मोननै लाना फैनायसाय। मोननैबानो जागोन ना? दे जागोन दे मादै। थाबैनो फै। दे जागोन दे। दे बिदिब्ला। दे। বাইদেউ খুৱাঙে নাকি? তুমি খোৱাবা জানিবানে? জানিম কিয় নাজানো। বাইদেউ কাক খুৱাম? সুমন ছাৰক খোৱা। মানুহটো বহুত দুৰ্বল কেইমান খুৱাব লাগিব? 2 টপাল খোৱা। 2 টপা একবাৰতে 6 টপাকে মাৰি দিওঁ নেকি? নহয় মানুহ মৰি যাব। ক'ত মৰবনো আমাৰ অঞ্চলৰ গাঁৱৰ মানুহ বহুত তাকত আছে। এই কৰোণা টাইমত ইমান চেনিটাইজাৰ খাই পাইছে একোৱে হোৱা নাই। দিম নাকি 6 পালিমান? নহয় ঔষধটো এনেকৈ খুৱাব নোৱাৰে। প্ৰেমিকা তুমি খুৱাই দিয়া। लाबो आं दौनोसै। दे बाबु खुगाया सिनाय खुगाया बाबु खुगाया सिनाय। दे बाबु दे एसेल'सो। नै जाबायानो। बिमा गायदे बायदि जानाङा। गोलाव गेदेर जादाय गोलाव गेदेर। लांदो जाबाय। दे गेरेमसा खुगाया सि। बरिया मैदेर बायदि मोसा बायदि जा। थांदो जाबाय थां। मोनजेला फन आइसि আমাৰ ডক্টৰ ছাৰৰ। ओइ मा सार? हेल' नोंनो मोनजाला ना? सार आंनो मोनजाला। नोंसिनि थांनाय लामाया बोरै मोनलाय? लामाया ना? औ
लामाया ओइ गिर्जाखौ बारलांनानै थखा मोनगोन थखानिफ्राय जों खोलाहा मोखां जानानै लामा ससेयाव नालेंखर बिफां दं बेनो सार बेनि साहानि न'आनो जोंहानि नंगौ नामा अ सार आंबो थांबाय दं दे सारे मानसि বাইদেউ হয় নেকি মই যাং নাকি অঁ তুমি আৰু নাহিবা হ'ব বাইদেউ ঠিক আছে তোমাৰ কাম প্ৰেমিকা কৰিব তেতিয়ালৈ যাং বাইদেউ যাং नै मादै अवारेसआ अ लाबोबाय ओंखामबो जाखायाखै आङो लोंखानोसै आं दे लोंदो दे थांसै आं मादै रथ'नायसाय वारेसनि रांखौबो लांफाखादो नांलाया मालाबा लांसै आं मादै आथुरथार थाथ'दो दे बिदिब्लालाय ओइ सेंग्रा मानो बेयाव अ आदै लोगोआ बिस्राना हाबफैदों सोर बिलाय मा मोदला मोसले र' थांनि र' ओइ गथ'आ मावफैदोंमोन नोङो ओइ मादैनो अवारेस होनो फैदोंमोन आङो मानि मा मादैनो मा वारसो फैदोंलाय सोङा बुङा हारसिंलाय रावबो गैयियावलाय हाबाब मादै मा बुंनाय जाखो नोंनिया मादैनि सायावलाय मानो बिदि सानखो सानखो मानखो नोङा आथिखालनि सेंग्रा फोथायजाया दोननानै बेफोरखौ बिदिबा नोंसानाव दिनैनिफ्राय फैलालां ओइ आदै थां आंजों बेफोरबायदि सावलुन बावलुना जायगा गैयालाय ओइ बेटा थां नों फैनांला आदै मादै गाराय गोदै सैमा गोबादै हय खोनाबायसो नामाब्रा आदै मादै गाराय गोदै सैमा गोबादै मा दावराव दावसि मा जालाबायदों दावराव दावसि नांलाय टेनसन जादों आंहा टेनसन मानि एसेबां टेनसन जाखो नोंहालाय हट वारेस आं हट र' गोदान दङ नोंनि थाखाय मोनसे आंनो गोदान खोना नों लोंनायखौनो आं लोंगोन हट अनलायलायनाया बिदिबासो गोदै जायोलै सना दे बिदिब्लालाय लोंदो लोंखोन्दाखौ लोंलायलायबासो अनलायनायफ्रा गोदै जायोलै सना गोथौ जायो र' सना लोमजानाय माबायदिमोनख' सारा हले नोंखौ नायनो फैनो नागिरदोंलै आंनिया लोमजानायानो हामलायलांबाय मानोथो लिंबोबावखो फैबायानो ओइ सियारा लाबोना सियारा टिबुला लाबो खुलुमबाय सार खुलुमबाय जिराय खुलुमबाय। गंसे लाबोना खाथियावनो जिराय हरैजाय नायलाय मा जादों लोमजानाया माबायदि मोनखो सार लोमजानाया मोनानिफ्राय फुङालागै दंमोन दायो गैथ'वा एसे दुरबलल' मोनदों इसे मोजाङै नायना होदोलै सार आं मानसिखौनो बुजि मोनासै गोसोनि बेरामसोना देहानि आसोल बेरामसो आं बुजिनो मोनासै जागोन आं मोजाङै नायना होनि नोंहा जेबो गेदेर बेराम जायाखै गगा मोननानै लोमजादों गरनैसो टेब्लेट जाबानो लोमजानाया हामगोन नैबे टेब्लेटखौ 8 घन्टानि गेजेर जाब्लानो जागोन मोनसे खोन्था जाबायना सार हिन्जावा डिउटियाव थांबा मोसौ दाउ अमा फारौ हांसो गासिबो आलाय सिलाय खालामबाय थायो आं जोबोद दिगदार मोनबायलै सार बेखायनो बे डिउटिखौ आंनो मावनोसैलै सार आंनो आसा बुन्दा जानोसै बिदिलाय बोरै जानो जोंनि सरकारि बिफानावथ' बेफोरबायदि गैया हिन्जावफोरनि प्रेगनेन्टनि सोमोन्दै मिथिनो थाखायनोथ' आशा नार्सफोरखौ सरकारा बानायनानै होदों थेवब्लाबोलै सार हायोबा सरकारा बे आशा बुन्दाखौ जोंनो खालामना होनांगौ जागोन बेफोरखौ आं उनाव सानसिगोन उनाव सावरायबावसिगोन दा आं थांनिसै सारा सा लोंलांदो लोङा बियो आथुरथार माब्लाबाबो साहा लोंखाया बियो जागोन आं दाबसे जायगायाव थांनांगौ बैलाय आं मिथिखागौना आथुर होननानै माबायदि बियो सारनि सिगाङावनो जानला मोनला बाथ्रा बुंलाबायो बारा फोथायजायालाय आथिखालनि डाक्टारफोरखौ नुवाखै माव थांदो आखाइफ्रा
आरो मिथिगौ दहाय मेडिकेलाव मा जादों बिदिसो एसेबां गुसेब गोसो डाक्टरनि बेरामि नायनायखौनो बिदि सानो साराथ' बिदि साननानै नायाखै मानो सानाखैलाय दिनैनिफ्राय आसा खामानि मावनायखौ गारदोलै मानोसै आं आसा खामानिखौ मावाब्ला न'खरानो सोलिनो हानाय नङा माथो जा गरफा गरनै मोनो बेजोंसो बाबुनि हस्टेलनि फिसखौ होनो हादों नंनायाथ' नंगौलाय सना नाथाय आंहा एसे सन्देह दंना बै गामिनि सेंग्राफोरा नोंनाव मानो ब्लिउ ब्लिउ फैबाय थायो हा मानो ब्लिउ ब्लिउ फैयो जानाय नङालाय जानाय नङा आं फोथायनो हाबाय दानि सेंग्राफोरखौ बेखायनो नों आसानि खामानिखौ जालदाब गारथारदो आंनो मावगोन नोंनि खामानिखौ आंनो दिनैनिफ्राय आसा बुन्दा बिदि नङा बिफा बिदि सानोबा जोंनि संसारा मोजां जानाय नङा नोंबो ब्लेक बिउटि समायना जाथारबायना आरो फारसेथिं खाफालाव सिन्दुर गैयि जाबाय बेखायनो सेंग्राफ्रा गुबुन गुबुन सानलायलाङो आथिखालाव बेखायनो गोबां सेंग्रा जा सिख्ला जा बोराय जा बुरै जा गोसो थोनाया लांखारलायनाया ब्लिउ ब्लिउ जाबाय दं सना बेखायसो आं गिदोंना आरो मबाइलजों मा जाबाय दं नुवाखै बेफोरखौ साननानैसो गिखांलायनो मोनदोंब्रा बिदि नङा बिफा बेफोरखौ साननानै खर' गुदुं दाजा आं माब्लाबाबो बिदि जाया संसारा बिदि आवसारि बावसारि जायो नामा सना नों बिदि जामाराना मानो गिखांनाय मोनोलै सना आं दि नोंखौ बेसे अनखुमायो आं बेखौनो नेनानै दंमोन सना जाबाय बिफा थुदो जिरायहैदोनि हामबायसै सना थुदो